खुलुमबाय बड'लेण्ड निउज 24 नि स्टुडिय'आव आं सोमखोर बसुमतारी दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्टनि गोहोखौ मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्मनो होनाय जाबाय। चिरां जिल्ला सान्थिपुर VCDC नि सिङाव थानाय निज्लागुरि गामियाव मैदेरनि उत्पात। बिटिआर हालामनि सिङाव थानाय गरखाफोरा हानि मोन्थाय। रिय' डि जेनेरिय'नि कपा आमेरिका फुटबल बादायलायनायाव आर्जेन्टिनानि देरहासारनाय। दानिया फैदो आबुं रादाबाव। बावैसो सिगां बिटिआर हालाम आरो आसामनि खना खनला थानाय ट्राइबेल माहारिनि जौगाखांनायनि थाखाय गोदानै दाजानाय बिफान बड'लेण्ड वेलफेयार डिपार्टमेन्टनि गोहोखौ बिथां आसामनि मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्मनो होनाय जायो। अदेबानि बिथांनि थाखानाय WPT-BC बिफाननि गोहोखौ आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि रनज पेगु बिथांनि गोहोआव होनाय जायो। चिरां जिल्ला सान्थिपुर VCDC नि सिङाव थानाय निज्लागुरि गामिनि राजा बसुमतारीनि खोथिया फोनायखौ थांनाय मोनायाव मैदेरा गाग्लिनानै खहा खालामलाङो। मख'नाय जायोदि खहा जाजानाय बिगोमाया फोरमायनाय बायदिब्ला मैदेरा गावनि गायनो नागिरनाय दब्लायनि खोथियाजों लोगोसे बारिनि औवा मेवाइखौबो खहा खालामलाङो। आंनि मुङा राजा बसुमतारी, चिरां डिस्ट्रिक्ट सान्थिपुर VCDC नि सिङाव थानाय सा निज्लागुरि गामिनि। जाथाय जानायाथ' मोनानि 8-9 जादों। हाला मोनदों, सैमा सोंलाबायदोंमोन, जों मा फैदों बेखौ मिथियाखै। 15-20 बिगा दंमोन। बे आंनि खोथियाखौ मैदेरा फैनानै हराव जालांजोब्बाय। गाबोन फुनांगौमोन, ओमफ्राय दा फुजाला। औवा मेवाइखौबो 200 दालसो सिफायना गालांबाय, जालांजोब्बाय, खहा जाबाय। दब्लायनै दंमोन, जालांजोब्बाय। हरनि समाव फैनानै माला फैनानैसो माला जालांखो आन्दाज मोन्दों मोननायालाय। ओमफ्राय मोसौ मोसा खाफैनायाव नायफैबा जालांजोब्बाय, खोथिया नुफैबाय गैला। आबादजोंनो आङो न'खर संसार खुङोमोन, दा जालांजोब्बाय। बे 15-20 मनआवथ' आंथ' नोगोद मोनोमोन, बिगायाव 20 मन गाहाम मोनोमोन आङो। दाथ' गायजाला, बोथोरबो गैला खोथिया फोनायनि। दानि गोदान BTC सरखारनिफ्राय अनसुंथाइ मोनोबा गाहाम जागौमोन। जाथायाथ' हरनि समाव जानानै थांबाय। दा मोनायाव हरनि 8-9 फैदों होनदों। दा रावबो मोनायाव फैनानै नायफैनाय जायाखिसै। दा फुंनि समाव रायजोफ्रा बिदिनो मोसौ मोसा खाफैनायावसो नुनाय जादों आरो। दा बिथाङा आबादजोंनो थांनानै थाग्रा। दा फारसेथिं हायाबो खुरखालांबाय, निज्रा दै लामा। आरो दा नै खेथि मावनांगौ समाबो गैला। दा आरो खोथिया खुबैफिननांगौबा बोथोरा माने सम बायदि जाहैला। दा जागोन जाया गदायाव गायोब्ला बिथाङा सरखारनिफ्राय माबाफोर अनसुंथाइ लुबैदों। आरो लोगोसे माने बिथांनिखौल' जालांनायबो जादों। दा खाथि खालायावबो दंबावोमोन, बेखौ जालाङालासिनो खोथियाखौ जालांबाय आरो न'आव थांनानै बिथांनि औवा मेवाइफोरखौनो सिफायहैदेरबावबाय। दा बेवहाय फारनैनिफ्रायबो खहा जानाय जाबाय, बारियावबो खहा जाबाय। दा आरो नै आबाद फोथारावबो खहा जाबाय। बे 50-60 हाजारसोनि सम्पतिया लस जाबाय। बेखिनिया दहाय औवा सिङावबो बेरायनानै नायबाय। दा आगानखौ नुनाय बायदिबा मानै फैदों बायदि आरो। माने आगाना मोननै दंमोन नालाय, मोननैयाव दा जोङो मानै सन्देह खालामदों। जोङो बै बारि सेरथिं नायनायाव ओरै दुब्लिबारिजों साहा दावखोनाय बायदि मोन्दों आरो आगानखौ नायोब्ला। बिटिआरनि मोनब्रै जिल्लायाव थानाय गरखाफोरखौ प्रटेक्टेड क्लास हिसाबै थांनाय 8 जुलाइ खालारखालि आसाम सरकारा गनायथि होबाय। आसाम सरकारनि बे गनायथि होनाय गरखाफोरनि हा बायनाय फाननाय आरो मुं सोलायनाया गोरलैयैनो जागोन होननानै आसाम सरकारनि मन्थ्रि रनज पेगुआ फोसावो। थांनाय 14 जुन 2021 निफ्राय आमेरिकायाव कपा आमेरिकानि जोबथा जोलुर बादायलायनाया दिनै जानानै थांबाय। बे बादायलायनायाव आर्जेन्टिना आरो ब्राजिलनि गेजेराव
जादोंमोन। बे बादायलायनायाव आर्जेन्टिनाया ब्राजिलखौ 1 गलाव फेजेननानै देरहासार जायो। मख'नो गोनांदि आर्जेन्टिना हानजानि डि मारिया बिथाङा मुंदांखा मेसिनि मददजों 22 मिनिटाव 1 गल सोनानै 1993 मायथाइनि उनाव नैथि खेबनि थाखाय बुहुमाव देरहासार जारिमिन सोरजिनो हायो। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।